हाय लोगोफोर, आंनि बड' ट्रेकिं एमबेड चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आं दायो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय कपिराइट क्लेम जानायखौ माबोरै रिमुभ खालामो बेनि बागै। नोंथाङा जुदि नोंथांनियाव कपिराइट क्लेम जानानै दंबा नोंथाङा नैबे भिडिअखौ नायनो हागोन। नोंथाङा नैबे भिडिअखौ नायनायनि आगोलावनो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। फै बिदिब्ला जों भिडिअखौ नायदिनि। नोंथाङा नोंथांनि मबाइल एप्स क्रोम ब्राउजाराव थांनानै बेयाव सार्च खालामनांगोन youtube.com। बेफोरबायदि सार्च बेनि उनाव बेफोरबायदि पेज खेवबाय, अब्ला नोंथाङा नोंथांनि आगदाथिं थानाय थ्रि डटआव खेबसे थुनानै हो। बिनि उनाव नै बेफोरबायदि गेवबाय, नोंथाङा डेस्कटप साइट खालामनानै ला। बिनि उनाव बेफोरबायदि पेज गेवबाय, बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि नैबे चेनेलनि लग'आव खेबसे थुनानै हो। नोंथांनिया जुदि लगइन जानायब्ला बेफोरबायदि नुजागोन, जुदि लगइन जायाखैब्ला लगइन खालामनानै ला। बिनि उनाव बेयाव थुनानै हो। बेयाव थुनाय लोगो लोगो बेफोरबायदि पेजखौ इउआर चेनेलाव खेबसे थुनानै होबाव। बिनि उनाव बेफोरबायदि पेज गेवबावबाय, अब्ला नोंथाङा नैबे कास्टम चेनेलाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा बेफोरबायदि गोदान पेज नुबाय। बिनि उनाव नोंथाङा नैबे आगसिथिं थानाय नैबे कन्टेन्टआव कन्टेन्टआव थुनायनि उनाव बेफोरबायदि गोदान पेज खेवबाय, अब्ला नोंथांनि भिडिअ बेसेबां आपल'ड खालामदों नैबे गाहायाव फैबाय। बेयाव लिरनाय दं कपिराइटआ मोनबेसे जादों। आंनि बेयाव मोनसे जादों। अब्ला आङो नैबे फिल्टाराव थुनानै होबाय। फिल्टाराव थुनाय लोगो लोगो नै बेफोरबायदि पेज खेवबावबाय, नैबाव लिरदों कपिराइट क्लेम। अब्लानो बिनि उनाव नोंथाङा नैबे कपिराइट क्लेम जानाय जिथु भिडिअनि आगारनायमोन, नोंथाङा नैबे कपिराइटआव थुनानै हो। बिनि उनाव सि डिटेल्सआव सि डिटेल्सआव थुनाय लोगो लोगो नै बेफोरबायदि गोदान पेज खेवबाय, लिरदों बेयाव नट एफेक्ट, माने नोंथांनि बे कपिराइट क्लेम जानाय भिडिअआव जेबो एफेक्ट खालामा होननानै लिरदों बेयाव। बिनि उनाव नोंथाङा नैबेयाव फैबाय। बेयाव नैबे भिडिअआ आंना कपिराइट क्लेम जादों 2 सेकेन्डनिफ्राय 19 सेकेन्डसिम। अब्ला बेखौ रिमुभ खालामनो थाखाय सेलेक्ट एक्सनाव खेबसे थुनानै हो। बिनि उनाव ट्रिम आउटआव खेबसे थुनानै हो। बिनि उनाव नै बेफोरबायदि पेज खेवबाय, अब्ला नोंथाङा गाहायाव थां। नोंथांनि जिथु बे स्टार्ट टाइम इन टाइम नुदोंना, बेयाव नोंथाङा नोंथांनि कपिराइट क्लेमखौ बोखारनोब्ला अब्ला स्टार्ट टाइमनिखौ आङो बेयाव दाननानै होसिगोन 2 सेकेन्ड आरो इन टाइम 19 सेकेन्ड। अब्ला आङो बेखौ मा खालामगोन, बेखौ 1 सेकेन्डनि खालामबाय। बिनि उनाव इन टाइमाव थांबाय आं। इन टाइमनिखौ आं मा खालामगोन, बेखौ 2 सेकेन्ड। बिनि उनाव कन्टिनिउआव थुनानै हो। अब्ला नोंथांनि हाय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय।